তিনি स्रांसाल हायनहाय थांनाय बाय इलेक्शन चंमारिनि लेजार साख्लायबायमोन यागुल एमएलए बरमगोनां बिश्वकतुर देबबर्मा दै एमडीसी बरमगोनां बिद्युत देबबर्मा 46 सुरमानि किफिलपुरो खवाइटावन चप्रबजाकमानि आबनतैनो तिनि एमडीसी रवीन्द्र देबबर्मानि दैदुल मुंबाय खवाइनिसिमि हेजामारा जरा लाहार हिमबत हिमै खादुमुं फुनुगलायख्या 2022 लाइथानाय 26 तारिख दिनै सुरमानि उपनिर्बाचननि गणना पायै जों जखन आगरतला किफिल फाइ दङ सुरमानि सिमि यां कमलपुर खवाइथि खायै ठीक खवाइ टाउन गानाव एकदम केसारन होने मानो बीजेपी नि हारमात गुंडा बाहिनी रक चिनी मान गोनां चिनी माया गोनां चिनी एमएलए बिश्वकेतु देबबर्मा ताई चिनी मान गोनां एमडीसी बिद्युत देबबर्मानि साखाव चप्रबखा ओ चप्रब मानो जों तिनि बेलायखाना खा दुखनांगै अमाहाय खायै बरक जे चिनी ऊपर जे आक्रमण खायमानि अब बेलायखाना सेलें मानि कक एवं बीजेपी जे जागाव जों नुखा बरनो बरक साराता साइटता विधानसभा केंद्रव कोनो जागाव जों नुखातामो जे साफा बुद्रुय कोनो जागा रां बाय कोनो जागा रिगिं खायै एवं लेखा प्रुफ बरक रिगिं खायै बरक 4टा सीट नि बिसिङाव 3टा सीट माखा किन्तु मानि मानो नों किन्तु आबनि बागै चिनी त्रिपुरा मथानि एमएलए एमडीसी नु प्रा आक्रमण खायनो कया चिनी जारा त्रिपुरा जारा प्रेसमैन चिनी सुशीला देबबर्मा कमलपुर मधुसरानी सालेमानी बिनि नगद थाङा आक्रमण खायखा साधारण बरक आरो हयते माने रक्षा मालिया पुरी रंनि साकाबा आक्रमण साराय रंनि साकाबा आक्रमण तारपर सांबादिक नपुरबा आक्रमण एमएलए जनप्रतिनिधि उपरो आक्रमण अमुक कयदिन चलनाय एरकम